लोगोफोर नोंथांमोनखौ औवा बाननायनि बरायबाय दायो फादुला मानसि मेंसोयो बिराद बेयाव 200 दङ बेनिफ्राय बे गोजौआव 200 दङ दाउ फिसा ओमफ्राय गिदिरबो दङ 100 ओमफ्राय बैथिंगालाय आरो दाउ फिसा दंबावो 100 लोगोफोर जानायावनो बिराद जाबाय गसंनो हागोन ना हाया सागिला आगै बिमा जे आइटेमाव फैसा बहन रोङानो बिनिया आकिनानै खिसिनाय फार्स्टआवनो बक्स गिदिरखौसो आखिग्रोनांगोन एटिएम बक्स बिहाय फैसा तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गावदांनि चेनेलाव बरायनाय बावहरबाय दायो माने जोङो खामानि मावगासिनो आरोना मैला आखाइफोराबो सब मैला आखाइ ओमफ्राय मानि थाखाय नोंथांमोननो देखायनि आङो बेयाव माने नै दाउ फिसा दङ आरोना बेयाव 200 दङ बेनिफ्राय बे गोजौआव 200 दङ दाउ फिसा ओमफ्राय गिदिरबो दङ 100 ओमफ्राय बैथिंगालाय आरो दाउ फिसा दंबावो 100 टटेल खालामोब्ला 600 आरोना हा बेनिफ्राय दाउ एवगासिनो मा होनो औवा बेयाव दाउ बानायगासिनो आरोना नै दायो जोङो जानोसै एकदम जानायावनो जानाय गावदाङा नै बिथिं बेमारि मा खबर गावदां तो लोगोफोर बिनिफ्राय गावदाङा सान्दुं जगासिनो बिथिं आरो क्लास जागासिनो आगैमोन खिनाय माबाय रुमाव थाफैनाय Hai, Mali, maklaj deh. Hai, yang ni asan nih sudah semuanya. Watan tanggas nih jeng sampai. No baнаयनाय गिदिरलै दाउ फिसा दोननो बिथांमोना दोनखाबाय दाउखौ 600 दोङो टटेल ओमफ्राय जोङो औवाया माने बेयावसो लागैया आरोना दङबाबो बेसेबा गोजान लायबाय थाला नै खाथियावनो बायनोसै बेसेबा गिदिर औवा बारि एकदम राउन्ड तो लायबाय थानोसै औवाखौ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नङाबा नै तो दायो लोगोफोर औवा बारियाव मोनफैबाय नै बेसेबा गिदिरखा ओरैबायदि औवा दोङो नांला आरोना बैसानि बेयावसो ओइ साबलनि बेयाव सोंहरदोंमोन फन खालामबा औवा लांनो र' हा मा आबौसो जागोन खोमा आबौसो जागोन खोमा माबायावसो होनदां हकि दे गोरोन्थि जाबाय होमबा मोनथियाव गाबज्रिफ्लाङो लाजिबाय आं लोगो मोनबाय थाया नालाय माथोबो मोनबाय थाया नै जोंनिया बेयावसो फादुला मानसि मेंसोयो बिराद एसे गिदिर नायना लानांगोन फाबु माबा गुसुंथार मोनदां औवाखौनो माबा गुसुंनिखायनो माखौ दानगोन जालाय लांदोंलां औवा बुरजा थाबा आन्दायो होननाया बेनोथ' जाहैबाय हाब्रायाबाथ' दाननोसै नोंथां बर'खौ आसुरित दंफाङासो दोङो नै माबा हाग्रायासो सुगोनां एकदम हायथाखायो बेयो मा होनो मिथिला नामखौ Adrian apa nih? Tuh waktu danbai lagi perbinifrai, soal danbai na, bising lagan mencia, maling dia bisa kerelit pakai. Ang betul ni lansi, nanti usah betul ni labai, lagau hanya soleh.
सलाया लागाव बायबानो मोनोलै फैसाल'सो नांगौ फैसायासो आसल बाथ्रा थ' लोगोफोर आङो औवा खाथ'नि बानबाय नै होमबाबो केमेराखौ गारनायाव गैया अ माय गड मा एसे खस्थ' जिबन लागाव फोर थांसै माने बुद्रुनायसो जादों ओंखायनो मेंदो थ' लोगोफोर नै औवाया थनै लाबाय फिसा आरोना बेसे लागोन मिथिया लोगोफोर नोंथांमोनखौ औवा बाननायनि बरायबाय दायो दाउ फिसा दोननो थाखाय बेसेबां खस्थ' जानांदों नै आयौ हाबाब सोरनोबा दाउ फिसा नांगौबा खोन्थादो रुक' दोनथ'नोसै लोगोफोर बेसेबा खस्थ' औवाखौ लांग्रोनोसै लोगोफोर दाउ फिसानि थाखाय रेडि खालामगासिनो न'आ जाया जादों दाउआथ' देरबायानो एकदम आथुर थ' जाय बिथांमोना भिडिअखौ नायदो शेयार खालाम आरो दाउ फिसा नांगौबा नोंथांमोना खोन्था पार पिस माबा मोनसे हमना होगोन कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामहर आं रायज्लायगोन Wah, locel daw mana sana mending tenang kan mbak? Pelet, turun jangan kan? Tolong ke perjalanan biar jabai kok sona kan ya sagila. Oरैबायदि टेस्टि जादो बेयो जाबाय दालिजों मटर रुनाय बेयो जाबाय मैथ्रु बिबार ओमफ्राय बेयो जाबाय मिथिया बर' थारमाने आं बेखौ मिथिला जानायालाय जादो एसे माने मटरबो दङ आलुबो दङ ओमफ्राय मा गोजाया मा मिथिला बानलु माबा माबि होलाबायथारनाय ओमफ्राय जाबाय बेयो दाउ रोसि ओरैबायदि गोथाव जादों आं लोंनानै खुरैथामसो जाबाय लागाव गाइस नायखावजोब लाइक साबस्क्राइब खालामजोब जाबाय थानि बिथिं नै आइजो बिथांमोना जागासिनो दे लागाव थ' बेदरा एक्चुअली जोंनि थाखाय नङामोन दाउ बेदरा जोंहा नै गावदांनि थाखायसो बिथाङा लोमजादों नालाय देहाया थिग नङा बेनिखायनो ताग्रा खालामनो थाखायनो दाउ बेदर जाहोदो थ' बिथांजों लोगोसे जोंबो बयबो स्राय आरो ओरैनोथ' नामावसो बेमारिया जानोथ' हाखाया आगै बिमा जे आइटेमाव फैसा बहन रोङानो बिनिखौ हाकिनानै खिथिनाय गिदों फार्स्टआवनो बक्स गिदिरखौसो हाकिग्रोनांगोन एटिएम बक्स दानिया बियो डिसप्ले मालूम है तेरे बाप को मत सिखा चल डिसप्ले बेयाव जाग्राफ्रा किसुमाना स्क्रिन टाच जायो किसुमान आरो नै साइडथिंबो थुग्रा थायो मोननै मोनथाम मोनब्रै बिनिफ्राय बेयाव एटिएम सोग्रा kantik kapnya biar bisa kerang kayak mudah nih kacang kak niau tapi na 1 2 3 tapi chicken share mama center tadi deh ini ini bre ATM ke fastauna nyo sebai hah be mana जोङो ब्रा सोबाय आगोलनियाथ' ओरै सोनानै ओरै बहनखानांगौमोन दानिया किसुमान इदि थायो सोनानै बहननाय दानिया सोबाथाय क्लिक नांथाखायो एटेमा सोबाय ग्रोब नारना दोनबाय क्लिक गाबबाय नांथाखाबाय ओमफ्राय इयाव दसेनि उनाव थानानै डिसप्ले ओंखारसैलाय निचे लेंगुवेज ओंखारगोन फार्स्टआव इयाव लेंगुवेज लिरनाय इयाव इंलिश हिन्दी बांला जायखिजाया मोनसे आदार
ओमफ्राय नोङो ओरै टाच जायाबा नियाव सुनांगोन फथा बायदियाव फटा बायदियाव बे बेनिफ्राय नेक्स्टआव फैलायगोन बेंकिं मिनि स्टेटमेन्ट इसे आदार हाबि जाबि फैयोमोन बावबाय आङो बिदि फैबाय ओमफ्राय नोङो बेंकिंआव थुनाबानो जाबाय फैसा बनोबा बेंकिंआव थुबाय नङाबानो बेंकिंआ जेराव लिरनाय दङ बेयाव थुबानो जाबायब्रा बेंकिं थुनाय लोगो लोगो उइथड्र फैगोन गेजेराव थुनाय फैयोलै फैयोना बेनिफ्राय नुफेराखै होनबाय फैनो बेंकिंआव थुबाय थुखांनायनि उनाव उइथड्र लिरनाय थागोन ओमफ्राय बायदिसिना फैयोना आं उइथड्रखौल' गोसोआव थाबाय उइथड्र थुबाय बेनिफ्राय फैसा थुनाय फैगोन फैसाखौ नोङो बेसेबां नांगोन बेयाव थुबानो जाबाय मा जिखुनु फैसाखौ थुबाय 5,000 थुबायथ' थुनानै 5,000 बाव केसआव मारिना होबाय ओमफ्राय आरो पिना फैलायबाय पिना फैबा नों पिनखौ दालिबाय दालिनानै येसआव थुना होबाय ओंखारबाय ग्रुपब्ला ओमफ्राय बिथिं आरो क्लिक खालामसिगोन ओमफ्राय लाइटआ क्लाब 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 जोंसै बेयाव नोङो लाइटआ जोंबाथाय एटिएमखौ बनबानो जाबाय बिदि फैसाया टाक्ला बन होबाय ओमफ्राय नों फैसाखौ लाबाय